Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। तो लोगोफोर बहुत गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया। तो दिनै लाबोबाय आरोना बहुत गोबावनि उनाव गावनि सिब्रबो मोखांखौ लानानै दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दिनैनि भिडिअ जाबाय प्रैंक लाइन चला। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया। रोस्टिंग भिडिअ बावबाय थायोलै। आं भिडिअ लाबोयैनि जाहोनानो जाबाय आं दारिखौ सिनदोंमोन, माने दारि सिननानै 50% हेन्डसामथि नुनाया खमायलांदों आंना, बेनिखायनो आं लाजिनानै भिडिअ बानायाखै। तो दिनै दारिया रज'बाय, एसे हेन्डसामबो नुबाय, भिडिअखौ स्टार्ट खालामसैलायनै। थुदो बिदिबा रोस्टिं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जों अननानै रिया ब्रह्म बायदि जानो सानदों। म्यूजिक नोंबोथ' जोंखौ साग्राब खालामनानै हो। तो लोगोफोर जोंना मादै ना आयं ना आबैमोन, बिसोरो रिया ब्रह्म बायदि जानो सानदोंनो। तो बिसोरनि चेनेलनि नामखौ आंबो मिथिया, बिसोरनि चेनेलनि नामखौ सोरबा मिथियोबा आंनोबो खिन्थाहर। बिसोरनि चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब साग्रोब खालामना होबानो जाबाय। तो लोगोफोर साबस्क्राइब नङा दे लोगोफोर, साग्रोब ओके मिथिबाय, साग्रोब खालामना होबानो जाबाय। ओइ मोजां मोननायाव ना नांलाय खमलाया जाखायो, बेफोरबायदि नांलाय खमलायखौ ना। बा आगैनि सायरिया गोसोआव नांदों, खिन्थु ससेखौ खोनासंबावनोसै। गैला होनदों नोंखौ दाना सेन्देल होगोन आं। नों बे ससेखौ लिरनो हायामोन नामा साला? गैला, बे सरा फुरा खालामजोबनानै बुंबानो जायोमोन ना। गैलासो होननो फैदों बेवहाय साला। आंनो केटिएम नांगौ, साइकेल बोरायसो नाङा। मा गथ'लै बेलाय, हायथाथानै केटिएम नांगौनो, साइकेलखौसो जोख्लायबावबाय। बाब नायबावनि ससे नायबावनि। मा नांगौ? केटिएम। साला दाउदैनिफ्रायनो ओंखारनानै हारा हुरायानो मोजां जइन जाजोबाखै, बेनोनो केटिएम नांगौनो। साला मा जागोनलै दानि गथ'फोरजोंलाय। आरो बे गथ'नि बिफाया थाबैनो केटिएमखौ होबानो जाबाय। थाबैनो होआबाथ' नोंखौ बे साइकेलखौ जोनाय बायदि जोगोन बायदि मोनदां नोंखौ, नोंनि फिसालाया। थाबैनो हो, थाबैनो होनानै साला एक्सिडेन्ट जानानै थैलाबायथों। थैबा मोजां जागोन, बेबायदि मानसिखौ लाखिनानै लाब गैया, बेबायदि अख्राखौ गोदान खांबानो जाबाय। गेला गावसोरल' जायो, आंबो जागौमोन ना, एबार आं जाखागोन। आरो आसोला जोंना मोनसे भिडिअ बरनलायबायलै, माबायदि मेलेम गैयि, गावनि गुन्दाथिखौ देखायनो बे भिडिअखौ बरनदों बायदि मोनदां। नोंसोरथ' नुवाखै जानांगौदां, नायलाय भिडिअखौ आं देखायगासिनो। आंनि क्रास आंनो गिफ्ट हरदों, बेखेवना नायनो मा बुस्थु बियो। नाय भाई, गिफ्टआथ' गोजाननि खोथा, नोंहा क्रासआ दंजायो नामा? नोंहा क्रास दंजायो? बुंनो फैदों क्रासआ गिफ्ट हरदों। नै बियो। तो सरि लोगोफोर, आं बिनि गिफ्ट आनबक्सिं खालामनायखौ देखायनो हानाय नंला। तो एसे गाज्रिबो जाहैबाय नालाय, आं बेफोरबायदिखौ होनो बायो। तो लोगोफोर बाय, दिनै एसेबांसै।